बेसोरसो मोनो ब्रिलियानफ्रासो कटन कलेजाव आरो बेबो हारसा मानसि बेसोर ड्राग्स जानानै बिमाखौ बुथारनानै जेल जाहैबाय होमबा मा जागोन ड्राग्स जानायलाय रावखौबो सिनाया बिमाखौबो सिनाया बिफाखौ सोरबा रावखौबो सिनाया जोंनो फैसा नांगौ आरो ड्राग्स मोनजानांगौ माबायदि समाजखौ बुंनो ड्राग्सआ आरो रिसेन्टलि आं दाखालि कर्टआव थांब्ला मोनसे खामानियाव थांब्ला गामिनि माखासे बै सनायनि लोगो मोनदों बिदिनो ड्राग्स जानाय माना माने गावजों गाव सुलायलायदोंनो सुग्राखौबो सिनायला दा सोरखौबासो दाय होबाय बिनि केस जाना फैदोंमोन बेफोर बे ड्राग्सनि खारबार गोजा बेफोर गासिबो ड्राग्स जानाय लोंनायनि थाखाय जाजोबदों बेफोर जाथाया जाफ्लेबाय थागोन जेब्लासिम बे जोंनि बे ड्राग्स जानाया जेब्लासिम जोबा नै ससियेल मिडिया निउसफ्राव मोनो गोबां पुलिसफ्राबो हमबाय थादों जोंनि गामिनि समाजफ्राबो जुदि सांग्रांथिबा बे ड्राग्सफ्रा गान्जाफ्रा जोबलांगोन जों हमनो हागोन आरो जों बुजायनांगोन आरो गामियाव जुदि आयेनफोर खालामनानै दोनोबा गोरलैसिन जायो आरो खामानि मावनो गोरलै जायो बेवहाय आं सानो मोनसे समाव बिदि मावलांबाय थायोबा गासिबोनि साइडनिफ्राय कपारेसन मोनोब्ला जेनेबा फरामनिफ्राय मोनबाय एक्सएनडिनिफ्राय आरो आबसुफोरनिफ्राय मोनोब्ला पुलिस प्रशासननिफ्राय जुदि मोनोब्ला निश्चय जोंनि समाजाव थानाय बे जोंनि बे फरेन गभर्नमेन्ट बे कमिटिया जों खामानि मावनो हागोन जों होबथानो हागोन आरो जों एसेब्लाबो जोंनि समाजखौ जौगालांनो हागोन बेनिखिनिखौ जोंनि कमिटिया मावगोन होननानै आं दिनैहाय नोंसोरनि सिगाङाव बुंबाय आं बेखिनिखौनो बुंनानै जाबाय गोजोन्थों